बरायबाय आंनि फेसबुक पेजाव आरो आंनि इउटुब चेनेलाव जों सावरायगासिनो दंमोन WH फेमिलिनि सोमोन्दै आरो जों दिनै सावरायगोन WH फेमिलिनि रुल H फेमिलिना रल दङ बे रलखौ जों सावरायनायनि गेजेरजों सोलोंलागोन बे रला मा WH फेमिलिनि मानि सायाव बे रल खालामो जों बेखौ फै सावरायनायनि गेजेरजों सोलोंनानै आरो मिथिनानै लानो थेव जों गोबाव खालामनानै जों व्हाइट बर्डआव नायनो आरो मिथिनानै लानो दा WH family words and interrogative words right दा बर' राव माने बेखौ WH नखरनि सोदोबफोर बा सोंलु सोंनाय सोदोबफोर नङा जानो बेहा मोनसे मा होनो रल दङ रल माने बर'नि मा होनो बिफाव बा बेना मा होनो मोनसे खामानि मावनायनि मोनसे मा होनो रल बा बिफाव दङ बा फाव दङ बेखौ बर'नि रल होनना बुंनाय जायो दा बे मानि सायाव रल खालामो WH आ नायदो से नाम्बाराव दङ इन्ट्रोगेटिभ आरो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभनि सायाव बेहा मा होनो रल दङ राइट जों मिथिखायोखा जों नुबोखादोंखा मानि सायाव बियो रल खालामो नङा जानो WH आ मानि सायाव रल खालामो जों नुखादोंखा मिथिखादोंखा इन्ट्रोगेटिभ आरो मा नेगेटिभ इन्ट्रोगेटिभनि सायाव बियो रल खालामो आरो नै नाम्बाराव दङ मा होनो प्रनाउन एडजेक्टिभ एन्ड कनजांक्सन बेवहायबो बियो मा होनो रल खालामो राइट दा बे मोननैखौ जों सावरायनानै जों मिथिलागोन माबायदि बियो रल खालामो राइट दा जों फार्स्टआव नायगोन जोङो इन्ट्रोगेटिभ एन्ड नेगेटिभ इन्ट्रोगेटिभआव बियो माबायदि रल खालामो राइट बेनि फरमेसना मा जागोन WH प्लास एनि टेन्स प्लास कुइसन मार्क राइट बे जिखुनु जाया टेन्सआव WH फेमिलिया माने रल खालामो राइट बे जाबाय बेनि फरमेसन अके बे मा जागोन इन्ट्रोगेटिभ आरो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभफ्राव राइट इन्ट्रोगेटिभ आरो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभआव अके दा नायनो जों एग्जाम्पल नायबा बुजिगोन माबोरै जायो दा बेहाय जों गोबां एग्जाम्पल बा गोबां बिदिन्थि लायाखै जों मोननै मोनथामसोल' बिदिन्थि लादों माबोरै जायो बिनि रुला जों बेखौल' नायनो थाखाय जोङो मोननै मोनथामसो बिदिन्थि लानानै जोङो सोलोंनांगोन बा बाथ्राखौ बुजिनांगोन राइट एग्जाम्पल दा जेनेबा हु नङा जानो हु ओमफ्राय आर इउ कुइसन मार्क बे जिखुनु जाया टेन्स हु आर इउ नङा जानो बे मा होनो मा जागोन बे इन्ट्रोगेटिभ जाबाय ना इन्ट्रोगेटिभ राव हु आर इउ सोंलु सोंबाय नों बा नोंथाङा सोर नंगौ नङा नों बा नोंथाङा सोर नङा जानो बे मोनसे इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स बेनिखायनो बेहाय मा जागोन बियो इन्ट्रोगेटिभआव रल जाबाय दा बेखौ नायबा जों मा नुगोन बे एनि टेन्स ना मा टेन्सआव दङ बियो प्रेजेन्ट सिम्पल टेन्स दा प्रेजेन्ट सिम्पल टेन्स बेनिखायनो बेहाय मा जागोन WH प्लास एनि टेन्स बुजिबाय जिखुनु जाया टेन्सआव बे रल खालामगोन बे WH आ ओके दा जों बे एग्जाम्पलखौ नायनाय लोगो लोगो जों हमनो हाबाय बा बुजिबाय जे माब्रै WH आ माने रल खालामो इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआव राइट आरो नेक्स्ट बिदिनो जेनेबा व्हाटखौ लाबाय व्हाट इज हि डुइं ओमफ्राय मा होनो सोंलु व्हाट इज हि डुइं नङा जानो दा बेखौ नुनाय लोगो जों मा बुजिखो बियो मा होनो मा टेन्सआव बे कन्टिनिउआस प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव नङा जानो बर' राव मा जों बियो मा मावदों बा बियो मा मावगासिनो दं बिदि होननाय जों बियो मा मावदों नङा जानो दा बेखौ नुनाय लोगो जों हमनो हाबाय बा बुजिबाय जे माब्रै बियो WH आ रल खालामो बेबो जों जिखुनु जाया टेन्सखौ बाहायनो हाबाय नङा जानो स' एनि टेन्स जुदि नङाब्ला जों खालि प्रेजेन्ट सिम्पल बेबायदि सोलिनांगौ नङा जिखुनु जाया टेन्सआव बियो रल खालामो अके इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स दा जों बेखौ हमनो हाबाय इन्ट्रोगेटिभआव माब्रै जायो नङा जानो बेबायदि जाबाय अके दा जोङो नेक्स्टआव नायबावनो माबोरै जेनेबा हाउ विल वी गो टु डिफु नङा जानो बेयो दा बेहा मा होनो अबे टेन्सनिखौ लादों जोङो WH फैबाय जों इट्सखौ लाबाय नङा जानो दा मा होनो फिउचार टेन्सआव हाउ विल वी गो टु डिफु नङा जानो इन्ट्रोगेटिभ बे रल खालामनाय बे मा होनो WH आव माब्रै जागोन बर'आव जों माब्रै डिफुआव थांगोन नङा जानो बा जों डिफुआव माब्रै थांगोन बेबायदि बुजायो जों डिफुआव माब्रै थांगोन बा जों माब्रै डिफुआव थांगोन बिदिबो कारेक्ट आरो जों डिफुआव माब्रै थांगोन बेनिबो कारेक्ट अके जों मोननै रोखोमाव जों बाथ्राखौ बाहायनो हायो बा जोङो बुंनो हायो अके दा जों बेखौ नुबाय बेबो जाबाय मा होनो इन्ट्रोगेटिभ राइट जोङो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ बेवहाय नेगेटिभ इन्ट्रोगेटिभनिखौ मोनसेल' लानाय जादों खारन मा होनो गोबां बिदिन्थि नाङा जों बेखौ नायनानै बेबायदि जों गोबां बिदिन्थि गावनो जों बानायना लानांगोन दा नायनो बे माबोरै व्हाइ डिड आइ नट लाइक हार ना व्हाइ डिड आइ नट लाइक हार नङा जानो बेवहाय मा जाखो साबजेक्टनि उनाव नट लागायनाय लोगो मा जाखो बियो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ बाथ्रायाव बुजायबाय अके बेहायबो बियो मान WH आ माने रल लाबाय नङा जानो व्हाइ डिड आइ नट लाइक हार बाथ्राखौ बुजिबाय ना दा बर' राव बे माबोरै जागोन जेनेबा आं मानो बिखौ मोजां नाङा बा मोजां मोना आरो आं बेखौ मानो मोजां मोना बा आं बेखौ मानो मोजां मोननाङा बेबायदि अके दा बेहाय नायनाय लोगो जों मा नुबाय बे माबोरै रल खालामो
राइट why did I not like her राइट दा बेखौ नुनाय लोगो जोङो बुजिबाय ओमफ्राय ओरैबायदिबो लिरनो हायो why didn't I like her न' जानो जों बेखौ नेगेटिभ फर्म माने सर्ट फर्माव जों बेबायदि लिरनो सर्ट फर्माव जुदि लिरोबा बेबायदि जों कन्टिनिउस अके दा बेयो माने बेलेग जागोन नङा बेजों एखेखौनो सर्ट फर्माव लिरबा बेबायदि लिरनांगोन दा बेखौ जों गोबाङानो गोनो गोथो जायो बा कनफिउस जायो दा बेल' नङा गोबां माने सर्ट फर्माव जुदि लिरोबा जों बेबायदि लिरनांगोन अके बेबायदि लिरनांगोन डुआनो जा दासआनो जा अके गोबां माने एम इस आरजोंनो जा वास वेयरजोंनो जा जों सर्ट फर्माव लिरबा जों बेबायदि सिगाङाव बहायनांगोन राइट why didn't I like her थिगना आं बिखौ मानो मोजां नाङा बेबायदि होनबाबो जागोन बा आं मानो बिखौ मोजां नाङा बेबायदि होनबाबो जागोन अके जिखुनु जाया मोनसेखौ जों बाहायनो हागोन आरो राइट जेरै खुसि बेबायदि जोङो बाथ्राखौ जों बर' रावाव जों बाहायनो हागोन राइट थ' जों दा बुजिबाय WH आ इन्ट्रोगेटिभ आरो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभआव माबोरै रल खालामो अके बिनि फर्मेसन होनोब्ला मा होनो WH प्लास एनि टेन्स प्लास कुइसन मार्क कि इन्ट्रोगेटिभ खालामखाबाथ' मा जागोन बे कुइसन मार्कखौ जों होखानांगोनखा नङा जागोन जिखुनु जाया जों टेन्सआव जोङो मा होनो WH खौ बाहायनो हायो राइट बेनिखायनो WH प्लास एनि टेन्स जिखुनु जाया टेन्सआव बा जायखिजाया टेन्सआव जोङो WH खौ बाहायनानै जों मा खालामनो हायो मोनसे बाथ्रा बा मोनसे सोंलु सोंनाय इन्ट्रोगेटिभ खालामनो हायो राइट दा जों बेखौ बुजिबाय बा हमनो हाबाय जे रोखायै जोंना बाथ्राया जोंना क्लियार जाबाय राइट आरो एग्जाम्पलखौ नायनानै जों बुजिबाय राइट बे नङा जे जों गोबां एग्जाम्पल होनानै जों माने सावरायगोन आरो गासिबो WH फेमिलिनिखौ माने लानानै जों सावरायनांगौ बे नङा बे एग्जाम्पलखौ नायनानै जोङो माखासे WH फोरखौ आं होबोनाय जादों नङा जानो बेखौ जोङो बाहायनानै जोङो मा होनो सोलोंनो हागोन गावनो सेन्टेन्सफोरखौ बा बाथ्राखौ जों बेबायदि बानायना लानो हागोन राइट थ' जोङो बुजिबाय दा से नाम्बार रलखौ माने WH नि थिग बिदिनो जों नेक्स्टआव जोङो मा होनो 2 नाम्बार रलखौ सावरायगोन प्रनाउन एडजेक्टिभ आरो कनजांक्सनाव बे आरो WH आ माबायदि रल खालामो दा जों हमनो हाबाय जानांगौ WH नि रला माबायदि जों से नाम्बार WH नि रलखौ सावरायबाय नङा जानो नेक्स्टआव जों सावरायबावगोन 2 नाम्बार रलखौ सावरायगोन आरो सावरायनानै जों मिथिनो लागोन राइट जुदि नोंथांमोना बे आंनि गुसुं भिडिअ माबा मोनसे गोदान बाथ्रा सोलोंनो हादों जुदि मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब दाबाव आं बेखौ नोंथांमोनसिम गुरै खालामनो थाबाय गोजोन्थों